गोजोन मोनाबिलि खुलुमबाय जोंनि बर' हारिनि बिएम सोदाब चेनेलाव लोगोफोर जोंनि बर' हारिया वर्ल्डआव रेकर्ड लाखिमारसिगोन बायदि मोनदां नैबेनि बेलायावहाय मानि बेलायावहाय होनना बुङोब्ला जोंनि बर' हारिनि हौवा आरो हिन्जाव सोरबा सोरजोंबा खारनाय सोरबा सोरखौबा लाना खारनाय मानसि गोमानाय सोरबा किडनेप खालामजानाय रेप खालामजानाय स' गोबां दुखुनांथाव बाथ्रा जोंनि बर' हारिनि गेजेराव बेबायदि थासारिया गोबां बारानिफ्राय बारा नुलांगासिनो दङ आसा खालामो नैबे नेक्स्ट जेब्ला सरकार फैगोन बिथांमोना बेखौ क्लीन खालामगोन आरो साफा खालामगोन लोगोफोर बेबायदिनो जोंनि बर' हारिनि गेजेराव सोरबा हाबा जाखानाय हिन्जावा गुबुन हाबा जाखानाय हिन्जावजों थांनाय बा सोरबा सेंग्राजों थांनाय थिग बेबायदिनो सोरबा हाबा जाखानाय हिन्जावखौ सोरबा हाबा जाखानाय हौवाया बा सेंग्राया बेबायदिनो लाना खारनाय दोनखारलांनाय आरो बिनि गेजेराव सोरबाफोर गोमानानै थैनाय गोथै देहा मोननाय स' दाख्लैबावैसो आइ दैमानि रुगुङाव सासे बर' आइजोनि गोथै देहा मोन्दोंमोन स' बिनि बेलायाव आं माखासे बाथ्रा बुंनो सानदों कि चिरां डिस्ट्रिक्ट जिल्लानि सिङाव थानाय पोस्ट अफिसखौ होनदों आमटेका गामिखौ होनदों बालाजाहार आरो लोगोसे पुलिस स्टेशनखौ होनदों आमगुरि जिल्लायाथ' जाहैबाय चिरां स' बेवहाय सरन बसुमतारी होननाय मुंनि बिनि हिन्जाव बिबिका बसुमतारी बिथाङा थांनाय 3 जुलाइनिफ्रायनो गोमाना दङ गोबां दुखुनांथाव बाथ्रा बिथांनि न'खराव जेबो दावराव दावसि गैयामोन हिन्जावखौ गोबां अनोमोन बिथाङा गावनि हिन्जावखौ नागिरै पुलिस रिपर्ट बायदिसिना होलायलायबाय बाट दासिमबो मोनाखै स' जायनि जाहोनाव बिथाङा आंनाव कल खालामनानै भिडिअ बानायनानै माखासे बिनि सायावहाय मोनगोन बायदि बेखौ आसा खालामनानै जोंनि बिएम सोदोब चेनेलाव कल खालामनानै बुंहरबाय फंबाय जोंखौ मदद खालामदो होननानै बा आंखौ मदद खालामदो होननानै आंनि फिसाला देरसिन 10 बोसोर जानायखौ लानानै 3 जुलाइनिफ्रायनो आंनि हिन्जाव बिबिका बसुमतारीया गैया गोमानानै दङ बिसोरहा 2 गथ' दङ फिसाजो सासे फिसाज्ला सासे स' फिसाज्लाया 10 बोसोर जानाय आरो फिसाजोआ 8 बोसोर जानाय स' जायनि जाहोनाव दुखु नांनानै बिनि हिन्जाव गोमानायनि थाखाय बिनि हौवाया आंखौ कल खालामनानै बेखौ नागिरनो थाखाय बा भिडिअ बानायनानै सोरबाफोर नुदों खोमा बेखौ साननानै खावलायहरबाय स' लोगोफोर नोंथांमोना नुयोब्ला प्लिज गाहायाव स्क्रिनाव नाम्बार होदों बे नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहर जायनि जाहोनाव आं बिनि थाखाय स्पेसियेलि बे भिडिअखौ बानायनाय जाबाय नोंथांमोना बे स्क्रिनाव होनाय मानसिखौ जुदि नुदोंब्ला प्लिज इनफर्म खालामबानो जाबाय आरो लोगोसे जोंनोबो इनफर्म खालामनो गोसो जादोंब्ला 7740039057 आसा खालामबाय नोंथांमोना बेखौ जुदि नुयोब्ला खोन्थाहरगोन होननानै गावजों गाव नुलायनानै सिरि थालायनो नाङा मदद खालामलायनांगौ आरो नोंथांमोना हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय बे सरन बसुमतारीनि थाखाय थेंक इउ सो माच गाइस खुलुमबाय